ना खर' जानो बिराद मोजां मोनो आं लोगोफोर। बरिया। खुलुमबाय लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनो हाबाय आरो बुथेते महरखौ लानानै बे बुथेते होननानै दा मुङै लोगोफोर लाइक कमेन्ट खालामालासिनो डाटा। ओमफ्राय दिनै मा मा भिडिअ लाबोनो हायो आं दिनै सानसेनि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबस'ना नायफ्लांदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर। थौदो बिदिबा आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। आं दुन्दियासो लांनो फैदोंमोन लोगोफोर फोथाराव, ओमफ्राय माने इन्ट्र'खौ माने फोथारावनो होनाय जाबाय आरो लोगोफोर। मागोआव जि जोम सुनांगौ होननायखाय फुरा स्र' स्रा स्र' स्रा सुबाय आरो लोगोफोर। दिनै माने बोथोराबो जि मोजां आरो स्रां स्रां सान्दुं स्रां स्रां आरो। ओमफ्राय दिनै नै फुरा दान्दा थोलो आरो लोगोफोर, एकदमबारे दिरुङानो जायगा गैयि ओरैबायसा जि जोम सुदो आरो लोगोफोर। नै मागोनि नामाव स्र' स्रा लोगोफोर सुनांगौ होननायखाय माने दिनैयो कमप्लिट आरो जि सुनाया लोगोफोर। जियानो सोंलायबाय मालाय, जियानो सोंलायबाय मालाय। खैखान लाख' माथो गोलावथार 40 मेख्ला नामा? मेख्ला फाख्रा ए सर मुस्लिमफोरनि माबा मा होनो मुस्लिमफोरनि माबा लुङि बायसा ओरैनो होनहरखायोमोन। दिनैबो आरो नै लोगोफोर माबा मुस्लिमफोरनि लुङि बायदि सोंलायबाय इसा मेख्लासो होनो नै। ओजोंहाय माने बिजावजालि सानैया मागोनि माइरं जावगासिनो दं आरो लोगोफोर। मागोआथ' गाबोननिफ्रायनो नङा होमबा लोगोफोर, गाबोनथ' फिथा देगोन नालाय। ओमफ्रायो माने दिनैयो जावखाबाय आरो सानै सानै जावखादो। मानसिफोराबो जानाया गोबां नालाय सानै सानै जावाबाथ' जाखाया नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय नै बोराया सालबारिनिफ्राय ना लाना फैदोंमोन आरो लोगोफोर, माजों जानाय जागोन बेयावसो लखबावबायहाय आं। मा नागिरहैदों न'आव? मा जागोन? आलु फाथाव। आरामे। मिथिया मा जानाय, बिलाइबो दं आरो मा जानाय जायो। बारा खोलैनांगौ नोंखौ लांगाबनो। हा बिलाइजोंनो संसै ना? आमार जल्दि बायहेराव गेले। बिजावजालिफोरनि अर्डार आरो लोगोफोर, दिनै माने बिलाहिजों नाखौनो संलायनोसैलाय लोगोफोर। माने बिलाहिजों नाखौनो गोथाव मोनजायो ओरै होननानै इसोरो संनो अर्डार होबाय आरो आंखौ। ओमफ्राय गावसोर माइरं जावगासिनो दङ लोगोफोर। ओमफ्राय आङो रेडि संनो थाखाय एकदम लाहार फाहार रेडि खालामगासिनो दं आं लोगोफोर। ओमफ्राय नाखौबो माने सुनानै सान्दुंआव एसे फोरानदोंमोन आङो, रं रं माबा संख्रि होनानै एसे फोरानदबनानै दोनहरदोंमोन आङो नै माबा एवनो मोजां जानाय बायदि आरो लोगोफोर। ओमफ्राय नै संनायनि लाहार फाहार खालामगासिनो दङ, नायलांबाय थादो होमबा लोगोफोर। बे आं लोगोफोर नै सारायनि महरखौ नायदो आरो अराव संबाथाय सारायनि मडेलानो माबायदि जाखायो। ओमफ्राय माने इ साननैसोआ लोगोफोर जोंहा माबा बेदरखौनो जाथाराखै आरो दाउ लकेल माखाया ओरैबायसा गन्द्रासो दाउआ थैजोबनानै ओमफ्राय दा दाउ लकेलखौनो जानो लुगैबाबो मोनजाला आरो लोगोफोर। ओंखायनो नोङो सानफ्रामबो माने नायानो ना आरो सानफ्रामबो बिदि नानिल' ओंख्रि आरो दिनै एबारो अमा बेदर सेदरबो बिदिनो लाबोनाय जायाखै आरो अमा बेदरनि दामाबो बारा जादों नालाय लोगोफोर। ओंखायनो माने नाखौल' आरो खावसे अमा बेदर जाया नालाय आंबो जाया, बेनिफ्राय आरो आइयाबो जाया नालाय जोंहा ओंखाम जाबो। ओमफ्राय माने नाखौनो जमायै लाबोनाय जायो आरो। ओइ सेमथाया फैबायना? ओइ माइरं जावग्राफोरनो साहा एसे फुदुंफैथ'हाय, सोलाबथाराखै आं। खोनादों? ओइ बेवाइ माखानो साहा एसे फुदुंना फै माइरं जावनायफोरनो। बानायफै साहा बानायफै, आं नायहरबाय दं। दिनैबो माने सोलाबथाराखै होननानै बोरायखौ साहा एसे फुदुंनो होबाय आं माइरं जावग्राफोरनो आरो बेवाइ माखानो। बेसारा बेवाइफोरखौ माने गालांनानै थांनो बादोंमोन आरो लोगोफोर बेलेगाव। दा मा खालामनो उपाय गैया लोगोफोर। बिदा फंबाय बुरजा, बिनि गथ' बिनि गथ' बिनि फिसा बिनि फिसा गोबांथार जायो, दावरावाबो अफार। नोंथांमोनाथ' मिथिखागौ न'खरनि जिहेथु काहानिफोरखौ नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय बोरायाबो आंना बेवाइ माखाखौ गालांनानै थांनो बादोंमोन आरो। ओमफ्राय दा नै बेवाइ माखानो आरो साहा फुदुंनो होगासिनो आं दिनैबो स्लाय स्लाय। नाखौ एवखांबाय आं लोगोफोर। ओमफ्राय नै सामब्राम हरबाय, ओमफ्राय रंखौबो हरफाबाय। ओमफ्राय नै होना होनोसै आरो बिलाइखौ। आं बिलाइखौ नाग्लि नुग्लि लाबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय माने सर्टकाट जानाय बायदि, माने खामानिया सर्टकाट जानाय बायदि आलुखौ माने कुकाराव रुना लाखादोंमोन आं लोगोफोर। ओरैबाबो आलुखौ गारबाजों नाख्लायखानांगौ नालाय लोगोफोर। नै नायानो थफ्लासे मोनफैबावलायबाय आरो बिलाइजों ना संखांबायमोन आरो नै माबा मोनफैबावलायबाय थफ्लासेबाव। बेखौबा दाबा मा खालामनांगौ? संखांहोलां मोनसे मोनसे फैहोलांहाय ओंख्रियाबो एखेयानो संनाया। ओंख्रिया मोजां मोनबाय आंना लोगोफोर, बरिया। ओमफ्राय नै नाखौ होना हरनोसै आरो लागाव मोनबायबोहाय लोगोफोर आंना जाब्बा जुब्बा ओंख्रिया। ओमफ्राय नै दुन्दिया एसे होना हरनोसै आरो बरिया मोनबायहाय लोगोफोर। लोगोफोर माने नाया दाबुल दाबुल जाबाय नालाय, ओमफ्राय खर'खौ माने ओंख्रियाव होबाथाय बोरैबा मोनजायो नालाय, ओमफ्राय दा खर'खिनिखौ आं माने आलौ गोसा होनानै माने आरामसे दै होनानै फोमोननोसै आरो लोगोफोर। ओमफ्राय नै खावसे एवखांबाय, ओमफ्राय खावसे एवबाय दं। मोनबाय लोगोफोर आंना ना एवनायाबो। ओमफ्राय माने मस्ला मस्लिखौ एसे मोदोमनाय बायदि एसे होना होनोसै। लकेल दुन्दिया मोदोमफ्रु। लोगोफोर नै दिनै आंनो बिहावा न' खानो थाखाय दंफां हाखावनानै लांनो खोन्थादों आरो। ओमफ्राय दिनै माने दंफां हाखावग्राया फैदों आरो लोगोफोर। आं माने भिडिअ लानानै माने माबायासै आरो जेबो बुंनो हायासै, माने मानसिफोर दंमोन नालाय। ओमफ्राय नै भइसखौनो होनानै नोंथांमोननो खोन्थानाय जाबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय नै हास'जोब्बाय आरो इ माखाखौ, गिदिर गिदिरबो दं फिसा फिसाबो दं आरो लोगोफोर। ओमफ्राय मा मा जायो जायखिजाया बेखौ माने मिलावहाय लांनानै हाखावनानै न' खानो थाखाय रेडि खालामसै आरो लोगोफोर जोंहा।